गोदोनि जिखुनु खेत्रआवनो गोदोनि सिस्टेमफ्रा एसे उगुल थुगुल जायोमोन दा खिन्थु फैयै फैयै दा जिहेतु माने डेभेलपनिफ्राय डेभेलप जाबोगासिनो दङ साबसिननिफ्राय हामसिन जागासिनो दङ डिसिप्लिन मेनारावनो माने सोलिगासिनो दं बे खेब दिनैजों खेब खनब्रै जाबाय नङा होमबा बे खनब्रैयावबो थांनाय खनथामावबो जेबो गाज्रि जाथाय जायाखै मोजाङैनो डिसिप्लिन मेनारजोंनो थांबाय थादों आरो आसा खालामो दिनैबो डिसिप्लिन भाबैनो बे मेलाया जानानै थांगोन जेसेबां दिन पारमिसन मोनदों बे पारमिसन मोननाय दिनफ्रा मोजाङै मोजां बारलांगोन होननानै आसा खालामो आंखौ बिथांमोनहा जाय बे दमासि फोरबो फेस्टिभेलखौ खुंगासिनो दं बिथांमोनहा आंखौ माने गेटखौ माने फिथा हास'नानै मुखुलि खालामनायनि जेनाखि दायित्व बेखौ हरदों दा दसे दान्दिसे आवगायाव नोंथांमोनहा नुबाय बे गेटखौ आं मुखुलि खालामनानै होबाय आरो बे मुखुलि खालामनाय लोगो लोगो जों बेयावबो माने फैलाव फोथाराव जों सफैबाय आरो सफैनानै ओरैबायदि गोजोननाय मोन्दों आं आवगायावबो उन्दै समावबो फैयोमोन बे जायगायाव होमबा एसे माने बेवहाय हाग्रा बंग्रा दंमोन खिन्थु दा भुबनेश्वर इक' टुरिजम खालामनाय लोगो लोगो दा साबसिननिफ्राय हामसिन जाबाय आरो माखासे खालामबावनांगौ दङ बेफोरो जुदि इमप्रुभमेन्ट खालामबावोबा साबसिननिफ्राय हामसिन जागोन होननानै साननानै जों लानो हायो आरो इतिमध्य बे इर'सन प्रटेक्सननि सेंसन जानायखौ आं नुबाय बियो टाइम आरो माबा सफैयोबा बे प्रटेक्सननि खामानिया जासिगोन बेखौ गोदोनि जिखुनु खेत्रआवनो गोदोनि सिस्टेमफ्रा एसे उगुल थुगुल जायोमोन दा खिन्थु फैयै फैयै दा जिहेतु माने डेभेलपनिफ्राय डेभेलप जाबोगासिनो दङ साबसिननिफ्राय हामसिन जागासिनो दङ डिसिप्लिन मेनारावनो माने सोलिगासिनो दं बे खेब दिनैजों खेब खनब्रै जाबाय नङा होमबा बे खनब्रैयावबो थांनाय खनथामावबो जेबो गाज्रि जाथाय जायाखै मोजाङैनो डिसिप्लिन मेनारजोंनो थांबाय थादों आरो आसा खालामो दिनैबो डिसिप्लिन भाबैनो बे मेलाया जानानै थांगोन जेसेबां दिन पारमिसन मोनदों बे पारमिसन मोननाय दिनफ्रा मोजाङै मोजां बारलांगोन होननानै आसा खालामो बे दमासि फोरबोखौ खायसे जायगाफ्राव खुंलिया दा खुंनायनि गोनांथिया मा दमासिया खिन्थु परम्परा भाबै गोदो गोदायनिफ्रायनो खुंबोदों खिन्थु आं नुवाखै अबे जायगायाव खुङाखै खिन्थु जोंनि बे चिरां डिस्ट्रिक्टआवथ' फ्राय जायगायावनो खुंगासिनो दङ गोनांथिया बेनो जोंहा गोदो गोदायनिफ्रायनो माखासे नियम दं जेन'बा मा होनो बेखौ जोबनाय दिनखौ संक्रान्ति दिनखालि जोंनि आइ आफा रायजो राजाफ्रा गाव गावनि न'मा न' आरो बे बाख्रिफोरखौ माने गोबोरखिजों लिरथिंनानै दोनो आरो लोगोसे गय खान्थाल बाहेरायाव थानाय बिफां लाइफांफोरखौबो माइ जिगाबजों खानानै बोननानै दोनो बे मोनसे परम्परा दङ आरो बेवहाय बे दमासिनि मेइन माबायानो जाहैबाय बेखौ गुबुन हारियाव माने भगालि बिहुबो होनो जों दमासि होनो बे दमासि समाव जों गोबाव सम थांनाय समफ्राव खामानि मावनानै माइ गायनानै बायदिसिना आबाद मावनानै जिहेथु जों फिथाइखौ मोनो आरो बे मोननाय समाव जों बयबो गोजोनग्लायो आरो बे मोननायनि थाखायनो रंजानायजों लोगोसे जानायनि माखासे आइटेमफोर बानायनाय जायो आरो बेनिखायनो बे परम्पराया जेब्लाबो थांनानै थानांगौ आरो थालांबाय थाथों बे परम्पराखौ फालिनो थाखाय जोंनि माहारिखौ मा खावलायगोन बे परम्पराया जाहाथे गोजोर जानानै थायो गोदो जेरैबायदि गोदोनिफ्राय दा जेरै साबना हामना जाबोबाय आरो बे साबना हामनाया साबसिननिफ्राय हामसिन जालांबाय थाथों आरो बे फोरबोआ गोजोर जानानै थाथों बेखौनो आं रायजो राजाफोरखौ बयबो फालिनो थाखाय आं खावलायहरो मोनसे गोजोनथाव खौरां बिटिआर सरकारा ब्रैथि गोथार दमासि फोरबो खुंफुंनो साखाफारा चिरां जिल्लानि भुमेश्वर इक' टुरिजम पिकनिक स्पट खाख्रागाव राबापारायाव ब्रैथि दमासि फोरबो खुंफुंगोन बिटिआर सरकारा जानुवारि दाननि फैगौ 19 आरो 20 खालारखालि साननैनि मेहेरगोनां हाबाफारिजों ब्रैथि गोथार मागो दमासि फोरबो खुंफुंनो साखाफारा बिटिआर सरकारा बे गोथार मागो दमासि फोरबोआ आसामनि मोनसे एंगारहायै फोरबो जायखौ आसामनि गुबुन गुबुन जायगायाव आजै आजौमोननि समनिफ्रायनो फालिबोगासिनो दं
थिग बेबादिनो गोथार मागो दमासि फोरबोजों लोब्बा लाखिनानै चिरां जिल्लायाव बिटिआर सरकारा ब्रैथि गोथार दमासि फोरबो खुंफुंनो साखाफारा। बे ब्रैथि गोथार मागो दमासि फोरबोनि गिबि सानाव हाबाफारि बायदियै बड' ट्रेडिशनेल डान्स, राजबंशी ट्रेडिशनेल डान्स, राभा ट्रेडिशनेल डान्स आरो कालचारेल प्रग्रामबो थागोन। आरो नैथि सानाव हौवासा आरो हिन्जावसानि हिल ट्रेकिं, एथनिक फुड कुकिं कम्पिटिशन, बेरियास ट्रेडिशनेल डान्स, हौवासा आरो हिन्जावसानि टाग अफ वार, बेनाना ट्री क्लाइम्बिं एबा थालिर बिफां गाखोनाय आरो सिंगल ट्रेडिशनेल डान्स कम्पिटिशन हाबाफारि लानाय जादों।